15,000 jar যদি চাকরি খাইনা মুসংখে অন নাম্বার কল খাইদি মাস 15,000 বেতন মাননাই বনি বয়স গাंखे 23 বছরনি বিসিঙ্গ अंगना नांनाय हस्टेल एक्सपीरियंस तंगना नांनाय ब टीचरनि जब मा खाइनाय पार्मानेंट ब थिएसंग खाइ तंगबानाय रूम फ्री साना फ्री का क्वालिफिकेशन के बीए पास बा 12 पास ना नांनाय इंग्लिश बैकग्राउंड निंगना नांनाय अमबो ते बकाइसा बंखा तिप्रा सांगना नांनाय 5 तारिख बिनि जॉइनिंग डेट नाय 5 तारिख नि बिसिंग ब जॉइनिंग रिमानाय 9366208859 और नंबर कॉल खालायनाय नरक इंटरव्यू रिमानो बेनि पोस्टिंग कांके हेजामाराव नाय के खाजन थाते बुसंग जारा टीचर नि जॉब खालायनो मुसंनाय नरक इंटरेस्टेड तंगके 15,000 बानि खालायनाय कांके नरक अ चाकरि न परमानेंट खालायमानो सिंगल सीट आउन बागै खरकसानो अ चाकरि न माननाय अब सुदु चलारंनि बागै कायसा सीट खरकसानो माननाय आउन बागै नरक दादी जे फुइला करंनाय बरक न मानि मानो एके तिनि बागै संलासिनाय जतन हामबाय।